फरायनो थाखाय गंसे आरांगा गैजायै फरायसा उरायसा मुसाहारिया मेट्रिक आनजादाव 90.16 जौखोन्दोजों बर' बिजोङाव चिरां जिल्लानि गेजेराव सेथि मासि आवग्रिनो हादों। बिजनी बरलागाव UN एकाडेमिनि फरायसा उरायसा मुसाहारिया गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिगियान आयदायाव 80, सानखान्थियाव 93, इंराजियाव 89, बिमानि रावाव 89, जिअ'ग्राफियाव 94, समाज बिगियानाव 96 नम्बर लानानै 90.16 जौखोन्दो मोननो हानाया बिजनी ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। फरायनो थाखाय गंसे आरांगा गैजायैयाव गावनि उन्दुग्रा बिसनायावनो फरायोमोन उरायसा मुसाहारिया। अनसुला फरायसाया इयुनाव सासे देहा फाहामगिरि जानो गोसो थानायखौ फोरमायदों। गुबुन फारसेथिं फरायसानि बिफा देवा मुसाहारिया गावनि फिसाज्लाखौ जोबोद खस्थयै फोरोंथाय होबोदोंमोन होननानै मिथिहोदों। निखावरि नखरा फिसाज्लाखौ गोजौ सोलोंथाय होनायाव सरकारनिसिम मदद हेफाजाब हांख्रायहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि उरायसा मुसाहारि। देग्लायनि मेट्रिक आनजादाव चिरां जिल्लानि मादावनो सेथि जायगा आवग्रिनो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। 90.17 जौखोन्दो। फरायनाया आंना टाइम टेबोल गैयामोन। सानसेयाव 12-13 घन्टासो फरायो। सम मोनबानो फरायोमोन, गोसो जाबानो। दा साइन्स स्ट्रिमाव लानानै मेडिकेल लाइनजों फरायलाङो। खुलुमनाय बावहरग्रोबाय। आं बहुद खस्थ'जों फोरोंनाया गोजोननाय मोन्दों आं मोननाया। ओमफ्राय दा आंनि गथ'खौ सोरबाफोर एसे अनसुंथाइफोर होनानै गोजौ प्राइभेट स्कुलफ्राव थिसनबायो नामा, आं बेखौ साननानै मिडियानि थ्रुयै आं बेखौ खेंफोरथि होदों। आंथ' होदोंमोन होननाया आं लांलाय लाबोलाय आं खालामदों। आंनो लांलाय लाबोलाय खालामदों सानफ्रामबो खस्थ'यैनो। टिउसनबो लानो हायाखै आङो। बिदिनो आं लांलाय लाबोलाय आं खालामनानै बेखिनिसिम दिनैसिम बिसिबां आवगायनानै थादों। फोरोंथाइ होनायावथ' आंहा एसे थाखा फैसानि एसे प्रब्लेम जागोन। जुदि गथ'आ जुदि नाजाबायब्ला आं माबा मोनसे बेबस्थाबो खालामनानैबाबो आं नाजानांसिगोन। फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय JKB एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बिनायसाया ग्रेजुवेट आरो BEd नङाब्ला DLEd थानाय जानांगोन। दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन। आर'ज बिलाइ गथायनायनि थं: JKB एकाडेमि, काजिगाव, पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन, काजिगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पिन नम्बर 783339, मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237।